थुनलाइ सोरजिनायाव आं आगुनिफ्रायनो आंनि थौले मेलेमजों बाहागो लाबोबाय थादों। दाबो लागोन, इयुनावबो लालांबाय थानो नाजागोन। बिनि बिदैया फोरमायसहायै गोदै। दिनैनि गोदान जोलैया बेनि बिदैखौ सोबनो नाजानायखौ बाङाइबादि आंनि मोन्दांथिया बुङो। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गोजौ फरायसालिमायाव बर' थुनलाइयारि आयदा हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि माखासे मावथिफोर आरो ओनसोलाव थानाय साननो हनो गोरों गुन गोनां थुनलाइयारि फोथाराव हाबा मावबोनाय बिथांमोना। बे हाबाफारियावनो बाहागो लानो खाबु मोननानै बिटिआरनि एम बिथाङा गोजोननाय फोरमायदों आरो थुनलाइनि फोथाराव गावनि मोन्दांथिखौ गुवारै फोरमायना होयो, लोगोसे गावनि लिरनाय खन्थाइखौबो आवरायना होयो। नों जोहोलाव गोदान फिरिनि दं नोंनाव बोर दैमालु सिख्लानि बोखारनो हारि बेनो थि समान। सौग्रावबाय सिगुन फानजामुथि बर'नि गाथेबाय गोदोना खदं खदङा आइनि रिंखांदों जेरैबो दुखुनिबो देंखो। सोरथो दंबावो बर'खौ बोजबनो नोंनोथो सासे दाखांगिरि बर'नि। नांगौ जोंनो सासे जांगिला जोहोलाव नों बायदि दावहारु बर'नि गेजेराव। लुफबगोन बियो अमृत इयुन जोलैनो लाबोगोन दरलबसे नबथि अरायनि आइनो। दे सला सोरजिना गालांनि गंसे सनानि बर' न'खर मुलुग बिखायाव। थेंक इउ। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।